Hello guys, welcome to our girly channel. So गिबि नोंथांमोनखौ जों चेनेलनिफ्राय मोजां हामलायनाय जासिग्रोनाय जाबाय आरो नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामला जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना आगोल नुनो मोनो। सो दिनै जोङो 4.2 नो आगोलनि बायदि बे सिरिजआव 4.2 नि 5 नाम्बार खालामनो नागिरदों। आगोलनि भिडिअआव 1 2 3 4 खौ खालामना होनाय जाबाय। सो नोंथांमोना बेफोरखौ हायाबा आगोलनि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय जायफोरा नायाखै। सो दिनै 5 नाम्बार खालामसै जोङो। 5 नाम्बाराव मा होनाय दङ? मोनसे खनाथे आखान्थिथामनि जौथाया बेनि हासानिख्रुइ बेसेबां होनाय दङ 7 सेन्टिमिटार आरो 7 सेन्टिमिटार खमसिन। जुदि लाव आखान्थिया 13 सेन्टिमिटार जायो अब्ला गुबुन मोननै आखान्थिफोरखौ जों दिहुननांगौ दा हमना लाबाय जोङो लेट मा होनदों बेयाव खनाथे आखान्थिनि जौथाया बेनि हासानिख्रुइ लेट हासा खनाथे आखान्थिथाम हासा होनना हमना ला नैबे दा खनाथे आखान्थि मा बुजियो खनाथे आखान्थिथामनि अरायबोनि बेसेबां डिग्री खनाया बेसेबां डिग्री थानांगोन मोनसे खनाया 90 डिग्री थानांगोन ए बि सि दा नैयाव जों हासा होनना माखौ हमखो बि सि हमना लाबाय हासा इकुवेल टु मा हमखो आङो हासा इकुवेल टु हमना लाबाय एक्स देयारफर सोंथि बायदि मा होदों देयारफर जौथाया मा जागोन देयारफर जौथाय इकुवेल बेसेबां जागोन जौथाय इकुवेल टु कन्डिसन होनाय दङ बेयाव मा कन्डिसन होनाय दङ आखान्थिथामनि जौथाया बेनि हासानिख्रुइ 7 सेन्टिमिटार खम माने हासानि साय 7 सेन्टिमिटार खमबा जोंना मा जागोन जौथाया x माइनास 7 बे जाबाय दा बेयाव होनाय दङ आरो लाव आखान्थि होनाय दङ लाव आखान्थिया होखानाय दङ लाव आखान्थि इकुवेल बेसेबां होनाय जों ना 13 होनाय दङ दा होनोब्ला जोङो पाइथाग'रासनि फर्मुलाखौथ' गासैबो मिथिखागौ जों दा माखौ दिहुननांगौ जों दा बेखौ हासा आरो जौथायखौ दिहुननांगौ बे एक्सनि मानखौ दिहुननानै बेयाव पुट खालामना होबानो जों मा मोनगोन हासा आरो जौथायखौ मोनगोन स' जों पाइथाग'रासनि फर्मुलानिफ्राय मोनो पाइथाग'रासनि फर्मुला बाहायना मोनो जों पाइथाग'रासनि फर्मुला बाहायना मा मोनो जों गासैबो मिथिगौ पाइथाग'रासनि फर्मुलाया मा हासा स्कुवेर प्लास जौथाय स्कुवेर इकुवेल टु मा लाव आखान्थि स्कुवेर दा बेखौ जोङो मानफोर गासैखौबो फज'ना हो आगोलनि बाजै हासाखौ जों बेसेबां मोन्दोंमोन हासाखौ बेयाव मोन्दों जों बेसेबां मोन्दों बेयो हासा इकुवेल टु एक्स आरो जौथाय इकुवेल टु एक्स माइनास 7 दा नैयाव फज'ना होनसै हासा इकुवेल टु बेसेबां फज'नोसै इमप्लाइज जे हासा इकुवेल टु एक्स स्कुवेर प्लास जौथाय इकुवेल टु बेसेबां जोंना एक्स माइनास 7 होल स्कुवेर इकुवेल टु लाव आखान्थिया 13 स्कुवेर दानि मा फर्मुला सेबायनांगोन बेखौ एक्स माइनास बि होल ए माइनास बि होल स्कुवेर ए माइनास बि होल स्कुवेरनि फर्मुलाखौ गासैबो मिथिगौ जानांगौ फर्मुलाया जाबाय ए स्कुवेर माइनास 2ab प्लास बि स्कुवेर दा बेयाव सेबायनोसै जोङो मा जागोन होनबा एक्स स्कुवेर थाबाय नैखौ सेबायबा जों मा जागोन एक्स स्कुवेर जागोन माइनास 2 इन्टु एक्स 2 खेबसेसो खालामना होनसै डट 7 प्लास 7 स्कुवेर इकुवेल टु 13 सानजाबा बेसेबां मोनो 169 इमप्लाइज देट एक्स स्कुवेर मोननै दङ 2x स्कुवेर जाबाय बार नैबे जाबा मा जागोन 2x मा जागोन बे 14x प्लास 49 बार इखौ लाना फैदो नोंथिं 169 इकुवेल टु 0 इमप्लाइज देट 2x स्कुवेर माइनास 14x नैदो माना माइनास खालामदो दा 169 40 माइनास खालाम 49 9निफ्राय 9 थांबा 0 16निफ्राय 4 थांबा 2 120 इकुवेल टु 0 दा नैखौ दा मा खालामगोन जोङो दा बेखौ जों सानजाबगिरि बिजिनांगोन दा सानजाबगिरि बिजिनायनि मोनसे रुल होदोंमोन आं बेखौ बे रुला जाबाय मा होनदों बेखौ उन्दै खालामना लानो हायोबा लाग्रो फार्स्टते 2 जों गासैखौबो रानना होबा नैबे मा थागोन उन्दै खालामबा एसे खालामनांगौ गोरलै जायो 2x जागोन नैबे मा जागोन 7x जागोन बेनिफ्राय नैबे जागोन 60 x जाया बेयाव इकुवेल टु 0 दा मा होनदों नैजों 2जों रानना मोनो होनना लिरना होजागोन आरो लिरोबा 2जों रानना मोनो नोंसोर बेफोर लिरनायखौ बाद माबा लानाङा जास्ट नोंसोर केलकुलेसनफोरखौ मोजां लाखिबानो जाबाय आरो एग्जामनि टाइमाव दा बेनि उनाव मा खालामगोन सानजाबगिरि बिजिनायखौथ' सोलोंखाबाय आगोलनो नैनियाव जि सिगाङाव आगोल जि दङ बेखौ नैजों सानजाबबाय आगोलनि भिडिअखौ नायना ला जुदि रोङाखैबा आगोलाव बुजायना होदों फार्स्टआव सानजाबा जों मा मोनगोन 60 मोनगोन दा 60खौ जों नैदि खालामना लानांगौ 60 खालामबा मा जागोन नैयाव 30 जाबाय ओमफ्राय मा जागोन नैबे 2 जों नैबे 15 जाबाय नैबे 3 जों मा जागोन 5 दा बिसोरनि खिनाखौ ओरैबायदि मिलायनांगोन जेयाव जोङो 7 मोननांगोन दा जों नायनोसै मिलायनानै 2 इन्टु बेसेबां 2 इन्टु 2 4 जाबाय इथिं इनिफ्राय 3 इन्टु 5 बेसेबां 15निफ्राय 4 थांबा जोंना बेसेबां 4 7 नङा बे जानो हाया 2 इन्टु 3 बेसेबां जोंना 2 इन्टु 3 जुदि सानजाबा 6 ओमफ्राय बेबो जानो हाया जोंनिया होमबा माबोरै सानजागोन दा 2 इन्टु 6 इन्टु 12 नि बारायाव जाबाय दा नै जों इखौ सानजाबदो 4 4 12 निफ्राय 5 थांबा बेसेबां 12निफ्राय 5 थांबा जोंना 7 मोनबाय
होमबा इखो जों बिदो मिलायबाय दा x स्क्वायर जों मिलायगोनबा इखो दा खालामसै देउना प्लास माइनास माथिं जागोन बेखौ जोङो गेदेरनि सिगाङाव माइनास होबानो जाबाय कारन नियाव माइनास दं x स्क्वायर प्लास 5x माइनास 60 इक्वल टू 0 इमप्लाइज दैट मा कमन ला दा बेनिफ्राय x को कमन ला x कमन लाबा x माइनास 12 जागोन बेनिफ्राय 5 कमन ला x माइनास 12 इक्वल टू 0 आं बुंदों जे नैजों आरो नैजों एखेबारे समान जाथारनांगोन माने इनिफ्राय मा जागोन दा मोनसे जागोन x माइनास 12 इनिफ्राय आरो कमन लाबा x प्लस 5 इक्वल टू 0 देयरफोर डाइरेक्ट लिरखानोसै आं आगोलनि भिडिअ नायनाय बायदि खालामना ला x इक्वल टू मा मोनखो 12 आरो मोनसे मा मोनखो x इक्वल टू बेसेबां मोनखो x इक्वल टू माइनास 5 दा x इक्वल बेसेबां मोनखो मोनसे 12 आरो x इक्वल माइनास 5 बाट जोंना x इक्वल माइनास 5 खौ लानो हाया मानो होनबा x इक्वल माइनास 5 आव जों डिस्टेंस बा माबा मोनसे लेंथनि बुस्थुखौ माइनास 5 आव मालाबाबो जानो हाया इनिखाय जोंना x आ अनलि माखौ लागोन जोङो अनलि नै 4 खौ 12 खौ लागोन जोंना x इक्वल बेसेबां मोनखो जोंना x इक्वल टू 12 खौ मोनबाय बेखौ लानाय जादिया देयरफोर हासा इक्वल टू मा जागोन देयरफोर हासा इक्वल टू मा जागोन जोंना हासा इक्वल टू x मोन ना 12 सेन्टिमिटार लिरजागोन सेन्टिमिटार इनिफ्राय आरो जौथाइ इक्वल टू मा लिरजागोन जौथाइ इक्वल टू मामोन जौथाइ इक्वल टू x माइनास 7 मोन ना x आ बेसेबां नायदों 12 माइनास मोनखो इनिफ्राय बेसेबां दा होमबा 5 दा जौथाया बेसेबां 5 सेन्टिमिटार आरो हासाया 12 सेन्टिमिटार बेनो जाबाय बेनि एन्सार जों एबार 6 नाम्बार खालामसै 6 नाम्बार दं मोनसे नखर दारिमिननि सानफायाव मोनसे थि बिबांनि हानि दैहु दानानै दिहुन माबाया मोनसे थि सानाव बेखौ नोजोराव मोनबायदि गंफ्रोम बेसादखौ बानायनाय खरसा बे सानखालि बानायनायनि बेसादनि अनजिमानि नैफाननिख्रुइ 3 बांसिन जुदि बे सानखालि बानायनाय गासै खरसा 90 रां जायो दिहुनजानाय बेसादनि अनजिमा आरो मोनफ्रोम बेसादखौ बानायनायनि खरसखौ दिहुन दा जों बेयाव हमना लानोसै हमना लाबाय सानफायाव बा बे सानखालि लिरजागोन आरो सानफायाव हमना लाबाय सानफायाव दिहुनजानाय बेसादनि अनजिमा सानसेयाव खैथा दिहुनो माने बेखौ माबाबाय आरो दिहुनजानाय बेसादनि अनजिमा इक्वल टू मा हमखो आङो x दानियाव सोंथि बायदि नोंसोर होनो हागोन माने मोनसे बेसादनि अनजिमानि खरसा मा होनदों बेयाव बै सानखालि माने बे सानखालि x सोमदों ना बे सानखालि दिहुननाय बेसादनि अनजिमानि नैफाननिख्रुइ 3 बांसिन माने नैफाननि माने नैखालि अनजिमानि नैफाननि 3 बांसिन माने प्राइजआ मोनसे मा बेसादनि प्राइजआ देयरफोर मा जागोन देयरफोर मोनफ्रोम बेसादनि खरस इक्वल मा जागोन खरस इक्वल टू मा जागोन माने सरि निउ खरसा स' जायो बे सानखालि बानायनाय अनजिमानिख्रुइ नैफाननिख्रुइ बेसेबां बांसिन 3 बांसिन बेखौथ' बुजियो जानांगौ बरा बुजिबाय दा नैफाननिख्रुइ 3 बांसिन दा सोंथि बायदि होनदों मा जुदि जों गासै खरस दिहुनोबा जों माबायदि खालामो नोंसोर बाजार बालायाव मिथिखायो माबायदि गासै खरस दिहुनो माने मोनसे माबाव बेसेबां लागोन बेखौ गासै नाम्बार अफ अनजिमा दं माने अनजिमानि नाम्बार अफ माने माबानि अनजिमाजों जों सानजाबना होबानो गासै बेसेबां खरस थांदों जों मोननो हागौ दा मोनसे कलमनि जोंना टाइपआ जों फर एग्जाम्पल रियेल एग्जाम्पल लाबा मोनसे बे कलमनि दामा जुदि 5 रुपिस लायोबा मोनबा कलमनि दामा बेसे जागोन सानजाबना होदो 5 into 5 बेसे जागोन 25 दा बिदिनो बेखौ खालामनांगोन दा एकर्डिं टु कुइसन गासै राङा बेसेबां लायो होनदों 90 होमबा दा नैजों सानजाबबा जों बेसेबां मोननांगोन 90 मोनगोन दा मा x जों 2x plus 3 सानजाबदो इक्वल टू बेसेबां 90 माने एक अनजिमा दा सानजाब अनजिमा मोनसेयाव माने बेसादनि अनजिमा सानजाब बेसाद मोनसेनि लानाय खरसखौ जों दाजाबबा सानजाबबा जों मा मोनगोन टोटेल प्राइसखौ मोनगोन दा इखो माबाना होदो इनटु खालामदो निउ 2x स्क्वायर जाबाय निउ प्लास 3x जाबाय निखौ इनटु लाना फै 90 जाबाय इक्वल टू 0 दा निखौ मा खालामनांगोन नै इदि सानजाबा बेसेबां मोनगोन दाख्लै बायदि बुजायनाय बायदि 180 मोनगोन 180 खौ माबादो आरो दा 245 जागोन नै 9 into 3 जों थांगोन एबा 3 into 1 5 3 into 5 जाबाय बिदिनो जाबाय दा इखौ मिलायनानै जों 3 मोननो जुजिनांगोन दा बेनिफ्राय बेखौ मिलायनोसै मिलायबा मा जागोन दा नैखौ सानजाबग्रोनोसै 3 into 5 बेसेबां जायो जोंना 15 जायो नैखौ नाखौ सानजाबनोसै ओमफ्राय इदों इखौ सानजाबनोसै नै जों बेखौ इनिफ्राय बिजों बेखौ 3 into 6 6 into 2 12 बा 15 निफ्राय 12 बेसेबां 3 दैया मिलायबाय जोंना नैजों आरो बेजों मा मोनबाय एखे मोनबाय दा बेखौ खालामदो 2x स्क्वायर मिलायदों बेखौ प्लास
15x minus 12x minus 90 equal to 0 नैयाव प्लास माइनास होनायखौ एसे मोजाङै नायना होबानो जाबाय मानो होनबा नैयाव प्लास थाबा जोंना गिदिराव प्लास जागोन माइनास जुदि थायोबा गिदिराव मा जागोन माइनास जागोन इमप्लाइज दैट x कमन लाजागोन 2x नैयाव प्लास 15 जाबाय नैयाव माइनास मा कमन लाजागोन नैयाव 6 कमन लाजागोन नैयाव 6 कमन लाबा नैयाव जागोन 2x जागोन प्लास नैयाव मा जागोन 15 इक्वल टू 0 नैजों इजों समान सानफ्रोमबो जाखानांगोन इमप्लाइज दैट 2x प्लस 15 निफ्राय आरो मोनसे जाखो x माइनास 6 इक्वल टू 0 इनि उनाव मा जागोन इनि उनाव देयरफोर मा जागोन इथिं देयरफोर 2x प्लस 15 इक्वल टू 0 आरो मोनसे मा x माइनास 6 इक्वल टू 0 इमप्लाइज दैट x आं डाइरेक्ट खालामखाना होनसै 15 बाय मा जागोन 2 जाबाय नैबे बाट x इक्वल टू मा जागोन 6 बाट मालाबाबो बेसादनि अनजिमाया निजा माबाव जानो हाया आरो नेगेटिव जानो हाया गतिके जोंनिया x डाज नट इक्वल बे जानो हाया जोंना मा जागोन देयरफोर x इक्वल टू बेसे जागोन जोंनिया नैबे राइट जागोन एन्सारा देयरफोर बेसादनि दिहुनजानाय बेसादनि अनजिमा देयरफोर दिहुनजानाय बेसादनि अनजिमा इक्वल टू 6 आरो मोनफ्रोम बेसादनि बानायनाय खरस आरो मोनफ्रोम बेसादनि बानायनाय खरस इक्वल टू बेसेबां जागोन जोंना माबे बेसेबांमोन 2x प्लास बेसेबांमोन 3 मोन ना xआ बेसेबां मोनखो 6 मोनबाय 6 प्लास 3 इक्वल टू बेसेबां मोनगोन इयाव इक्वल टू 12 प्लास 3 इक्वल टू बेसेबां 15 स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बे एसेनोसै दा नेक्स्ट भिडिअ जोङो 4.3 खौ सावरायनो आखायाव लागोन स' नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा एसे सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनो नाजा बयबो सोलोंनांगौ स' थेंक इउ लोगोफोर गोजोन्थों